हेलौ लोगोफोर, बिरोंदामिनाव गोदान सोलोंनो थाखाय गामियारि सोलोंसालिखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालाम। दिनै जोङो मोनसे गोदान जिअ सार्भिसनि सोमोन्दै मोनसे गोदान प्लान पलिसिखौ जों सावरायगोन। बेवहाय जिअआ मोनसे गोदान प्लान आरो रेगुलेटरि हिसाबै बे सोलिनो गोनां जादों, जेरावनाखि मोनसे निउस फैदों। जों बेवहाय जिअनि एप्सआव थांनानै नायोब्ला जों बेवहाय मोनगोन मोनसे डिक्लेरेसन होदों, जेरावनाखि जिअआ गुबुन माने जिअ टु जिअजों जिअबा फ्रि, सिगांनि जेरै बिदिनो थागोन। नाथाय जिअनिफ्राय गुबुन सार्भिसाव, गुबुन प्रभाइडार, नेटवर्क प्रभाइडाराव जेरै एयारटेल, बिदिनो भडाफन, जिखियानो जाया, बेफोराव जुदि हरोब्ला मोनफ्रोम मिनिटाव 10 फैसा करै गोदानै माने चार्जेस दानगोन। नैबावहाय दङ Dear Jio family, due to the undergoing regulatory policy changes for mobile call related charges, Jio is compelled to recover IUC charges for non-Jio mobile voice calls। थारमाने बेयाव बुंदों टेलिकमिउनिकेशननि जिथुनाखि रेगुलेटरि माने रुल्स बायदि रुल चेन्जेस जानायनि थाखाय बेवहाय मा जादोंनो, जिअआ माने जिखुनु गावनि सार्भिस प्रभाइडारनि अनगायै गुबुननियाव जुदि कल खालामोब्ला, बेवहाय भइस जुदि कल जायोबा बेवहाय बिसोरो चार्जेस दानगोन होननानै बुंदों। विथ इफेक्ट फ्रम योर नेक्स्ट रिचार्ज फर्स्ट 10 अक्ट'बरनि नैबे 10 अक्ट'बराव आरो all calls to non-Jio mobile numbers will be charges at 6 पैसे, 6 पैसे, दहाय आं 10 होनदों, नैबेवहाय 6 पैसे होनाय दङ। 6 पैसे करै बियो पार मिनिट दानगोन। दा बेनिखायनो you will have the option to select a suitable IUC top up voucher starting at ₹10। 10 थाखानिफ्राय बियो जागायजेनगोन। 10 थाखानिफ्राय ओरै गोजौआव मोनसे माने रिसार्ज खालामनो हागोन, जेरावनाखि बेनिफ्राय 6 पैसा करै दाननाय जागोन आरो that can be used to make such non-Jio calls। बेनिफ्रायनो जोङो non-Jio सिमाव जों कल खालामनो हागोन। This recovery of IUC will continue only until the IUC charges is made zero by TRAI होननानै बुंदों। बेवहाय माने बियो माबानि थाखायल' सोलिगोन होननानै बुंदों आरो to compensate our customers from the cost of these additional IUC top ups, we will offer additional 1 GB of data for every ₹10 spent absolutely free। माने बिसोरो मा खालामदों, जाहाथे 10 थाखा मोनफ्रोम 10 थाखानि गोजौआवबा 10 थाखा बिसोरो जुदि जोङो इउजार्सफोरा जुदि सोयोबा, बेवहाय बिसोरो जाहाथे माने इउजार्सफोरा बारा हेम्पार गोलैयाबा 10 थाखा सोनायनि बदलै माबा मोनसे मोनदेरबावो, बेनि थाखाय बिसोरो 1 GB करै बिसोरो मोनफ्रोम 10 थाखानि रिसार्जआव होफादेरगोन। बेजों लोगोसे 10 रुपिसनि जेसेबां सोगोन, जायखौ सोगोन जोङो, बेनिफ्राय बियो 6 फैसा करै खारगोन बेनिफ्राय। All Jio to Jio calls continue to be free, माने फ्रि सोलिबाय थागोन। To continue enjoying the benefits of this free calling, you may invite others to our Jio family। थारमाने नों जुदि जिअ टु जिअ सोलिबाय थानो लुगैदोंब्ला, थारमाने गुबुन सार्भिस प्रभाइडार जायफोरनाखि एयारटेल, भडाफन बेफोरबायदि लादों, बैफोरनि सार्भिसफोरखौ जाहाथे माने माबायाव जिअआव ट्रान्सफार खालामना लानो हायो बा खालामनो होयो, बेखौ इनभाइट खालामनो होदों आरो नैबाव होदों थेंक इउ फर योर सापर्ट एन्ड बिलिभ इन जिअ। जिअआव नोंथाङा जिअखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आरो हेफाजाब होनायनि थाखाय आरो जिअखौ फोथायनायनि थाखाय नोंथांखौ गोजोननाय जासिदों होननानै बुंदों। दा बेवहाय बुंदों, जों हिन्दीयावबो नायनो हायो, हिन्दीयावबो दङ नै मोबाइल कॉल संबंधित शुल्कों पर हो रहे रेगुलेटरी नीतिगत बदलावों के कारण जियो के पास अब
इसके अलावा कोई विकल्प नहीं बचा है कि वो नॉन जियो मोबाइल वॉइस कॉल के लिए अपने ग्राहकों से शुल्क चार्ज करें। 10 अक्टूबर के बाद आप जब भी रिचार्ज करेंगे अपने नॉन जियो मोबाइल नंबरों पर सभी कॉल के लिए 6 पैसे से पर मिनट का शुल्क लगेगा। अब नॉन जियो नंबर पर कॉल करने के लिए IUC टॉप अप वाउचर खरीद सकते हैं। ये वाउचर न्यूनतम 10 रुपये की राशि से शुरू होंगे। 10 ताकानिफ्राय स्टार्ट जागोन। आप पर कोई अतिरिक्त बोझ न पड़े, इसलिए हम इसके वजह में आपको प्रत्येक 10 रुपये पर 1 GB अतिरिक्त डेटा बिल्कुल फ्री देंगे। जो अपने ग्राहकों के लिए सदा प्रतिबद्ध है और जियो से जियो पर होने वाले कॉल पहले की तरह फ्री ही रहेंगे। जियो के नेटवर्क पर मुफ्त कॉल की इन सुविधाओं का लाभ उठाने के लिए आप दूसरों को जियो परिवार में आमंत्रित कर सकते हैं। जियो के प्रति आपके समर्थन और विश्वास के लिए धन्यवाद टीम जियो। बेवहाय बेखौनो होदों जाहाथे एयारटेल बायदिसिना बेफोर गासिबो माने जियो कनभार्ट खालामनो हायो, जियोआव बयबो फैयो, बेखौ बिसोर मोनसे प्लान पलिसि बेखिनियानो बेयो जाहैगोन डेटआ माब्लामोन बेनिया 10 अक्टूबर नै दिनै 10 मोन नामा? दिनै 9 गाबोन 10 दा गाबोननिफ्रायनो बेयो स्टार्ट जासिगोन माने बेखिनियानो।